खुलुमबाय। दिनै 19 मे 2024 रबिबार। आसाम आरो मेघालया बर्डारनि साखाथियाव थानाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारायाव हरनि समाव गंसे उबेराव सालायनाय एल्ट' गारि आरो अट'रिक्साजों सौदावनानै जाब्रबथाय जादों आरो बे जाथायाव अट'रिक्सानि ड्राइभारआ जिउ गोमादों। थैनाय अट'रिक्सानि ड्राइभारनि मुङा जाबाय उदय तालुकदार आरो जाथाया जाखांनायनि उनाव एल्ट' गारिनि ड्राइभारआ स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालायाव अन्थाइ क्रेसार फेक्टरियाव हरखाब गिथाव-बाथाव अर खामदों आरो बे जाथायाव गासै 15 लाख रांसोनि धोन सम्पति सिलिंखार जादों बा खहा जादों। लोगोसे बे जाथायाव ट्रेक्टराबो अरजों खामफादों। आसाम इउनिभार्सिटि सिलचराव सासे फरायसाखौ हस्टेलाव थैना थानायाव मोन्दों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय जाहिद अब्बास तापादार। जाहिद अब्बास तापादारआ आसियाना मुंनि हस्टेलाव थायोमोन आरो बियो दौलें लानानै गावनि रुम सिङाव गावनि जिउखौ फोजोबदों। नाथाय अब्बासआ बे जाथायखौ मानो खालामखो बेखौ मिथिनाय जायाखै। बर' बिजोंजों फरायब्ला जाम्बा जायो, इंराजि रोङा, समजों खारफानो हाया, समजों गोरोबफानो हानाय नङा, बिदि सानराया दासिमबो दं होननानै नीलकान्त गयारिया बुंदों। दिनैनि दिनाव जोंनि मानसिफोरनि गोसोआव ओरैबायदि मोनसे साननाय फैदों आरो गाहायै बे साननाया उदालगुरियाव बारा। आं बेखायनो बेवहाय थानो मोननानै गावखौनो बांसिन गोसोआव मोनसे थुलुंगानाय मोनदों। मानोना बे जायगानि उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोनसे गोरोन्थि साननाय बेखौ लासै फोजोबनांगौनि बिबाना दिनै जोंहा बयहाबो फैदों। जोंनि बेवहाय ओरैबायदि सानो जे बर' बिजों फरायब्ला जेबो जाला, बर' बिजों फरायब्ला जाम्बा जायो, जाम्बि जायो, बिसोरो इंलिसखौ रोङा, बिसोरो समजों खारफानो हानाय नङा। आरो बेखायनो दिनै बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरनि, गेजेर फरायसालिफोरनि, गोजौ फरायसालिफोरनि हालोदा ओरैबायदि गाज्रि, फरायसाफोरनि अनजिमाया सानफा एफा खमायलांबाय थादों। नाथाय जोङो बेखौ सानाखै जे बर' बिजों गैयाब्ला मा जागोन, बेखौ जों मालाबाबो रावबो उनथिं सानफेराखै। जों दिनै बेखौ सानहोफिननांगौनि मोनसे सम फैदों। बे दायित्वखौ जों बयबो लालायनांगोन आरो बेनि थाखाय एसे लं टार्म्स माखासे स्ट्रेटेजिनिबो गोनांथि दंसै। सरकारा बिबान लानांगोन, सम मथे बिजाब होनाय, फोरोंगिरि थिसननाय, मोजां न' बानायना होनाय, फरायसाफोरनो मोजां खाबु होनाय, बेफोर गासैबो मोनसे बिबानखौ सरकारा लानांगोन आरो बेखौ सरकारखौ नारसिननाय, सरकारखौ गोसोखांहोनाय, बे बिबानखौ जों लागोन। बे समाव ससियेल मिडिया मोनसे भाइरेल जागासिनो दङ, जाय बिथांमोना दिनै बर' राव थांनानै थाथों होननानै बुङो, नाथाय बिथांमोनानो दिनै गाव गावनि खुदियाफोरखौ बर' बिजोंनि फरायसालियाव होआ होननानै बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मा मेसेज थायो? साफा सानैया दङ, साफा सानैया थागोन, नाथाय दैदेनगिरि बिथांमोना जि बुंदों रायजो राजाफ्रा खोनासङो, नायो आरो बेखायनो बेफोर निउसफ्राबो भाइरेल जायो। खिन्थु आं सानो जिहेतु बिथांमोना समाजनि साफा गोरों दैदेनगिरि, समजों गोरोबनानै, थासारिजों गोरोबनानैबो बिथांमोना मालाबा बाध्य जायो। दा जेरै नोङो गुवाहाटियाव थानाय दैदेनगिरिफ्रा बा बबेबा जायगायाव बांसिन बिजोंनि गोहोम गैया, बेबायदियावबो बेफोरो बिथांमोना बाध्य जायो। जों बेफोरखौ हमबाय थाब्लाबो जाया। जोङो दिनैनि दिनाव जोंनि बिजोंखौ जों माबोरैहाय फोथांनो हागोन, जोङो माबोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन बर' बिजोंनि गेजेरजों। आंनि जिनिखि जुक्ति, जि मतामत, आंनि जि बाथ्राबान, बेथ' रोखा जे बर' बिजों फरायनानैबो जोङो इंराजि सोलोंनो हायो। जोंहा गोबां बिदिन्थि दङ बेबायदि, नाथाय नै बिदि जानो नाङा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।